गोजोन फुंबिलि एसबी बड निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै रेल बिफानाव मावनाय गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि गाहाय थाखोनि खामानिया सोराङाव फैदों। साख्रि होनायनि मुङाव सुबुंफोरनिफ्राय लाख लाख कौटि रां जानाय जाथाया सोराङाव फैदों। भुगिनांनाय सुबुङा पुलिस थानायाव अजद होनायनि उनावनो रेल बिफानाव मावनाय गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि गाहाय थाखोनि खामानिया सोराङाव फैदों। फोरमायथिनाय बायदिब्ला साख्रि होनायनि मुङाव गिबियाव 50,000 रां बिदोंमोन। नाथाय गरिब दुखुथिया जानायलाय 50,000 रांखौ होनो हानाय नङा होननानै बुंनायाव बेंकनिफ्राय 1.5 लाख रांसो लन लानो हागोन होननानै बुंथिदोंमोन आरो लनखौ सुख'फिननो गोनांथि जानाय नङा होननानैबो बुंथिदोंमोन। बे लेखायै सुबुंफोरनि सागानखौ फर्माव लादोंमोन उनाव बेंकनिफ्राय मेसेज फैनायावसो मिथिनो मोन्दों 14 निफ्राय 15 लाख रांसिमहालागै लन लादों। जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो पुलिस थानायाव अजद होनायनि उनावनो लटासेल पुलिसआ रेल बिफानाव मावनाय गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे माखासे दालाल आरो डिटिपिनि मावथिखौ हमदों। हमजानायफोरनि मादाव मालिगाव एनएफ रेलवे एकाउन्ट बिफाननि मावख'गिरि फनिन्द्र कुमार लोगोसे दालाल रामजान आली मनज बासफर अजित बासफर आरो बिराज दास। हमजानाय साबानिफ्राय गासै 190निबो गोबां बेंकनि लेखा बिलाइफोरबो मोननो हादों होननानै फोरमायथिदों। फकिराग्राम नामापारायाव इएम अरुप कुमारनि मोखाङावनो दखरसे हाखौ लानानै मोननै हान्जानि गेजेराव बुलायलायनाय जाथाय जादोंमोन। जाथाय जानायनि उनाव मन्त्रि जयन्त मल्ला बर'आ बिथाङा नुजाथिफैदों आरो खौरां लाफैदों। आसामनि गिबि मन्थ्रिनि बिथोनावनो मन्त्रि जयन्त मल्ला बर'आ बिथाङा नुजाथिफैदों। गुबै थागिबि सुबुं कच राजबंसिफोरा जेबो रैखाथि गैयै बायदिखौ नुदों होननानै बुंथियो मन्त्रि बिथाङा आरो जायफोर बेबायदि गाग्लोबदों बिसोरनि हेंथा आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन। गुबुननिफ्राय बा बांलादेशनिफ्राय फैनानै जोंनि गुबै थागिबिफोरखौ गाग्लोबनायखौ सहायनाय नङा होननानैबो बुंथियो मन्त्रि बिथाङा। बेनिखायनो गाग्लोबनाय जाथायाव जाय जाय लोब्बा दं बिसोरखौ 24 घन्टानि गेजेरावनो हमनो थाखायबो एसपिखौ बुंथियो आरो धुबुरीयाव रकिबुल हुसैना एमपि देरहानायनि उनावनो बे थुलुंगाखौ मोनदों बायदि मोनदों होननानै बुंथियो मन्त्रि बिथाङा। माबा मोनसेखौ लानानै दावराव जानो हागौ नाथाय हानजायै फैनानै बेबायदि गाग्लोबफैनाया सोंखारि जाथाव। रकिबुल हुसैन देरहानायनि उनाव बांलादेशिफोरनि उत्साहया जेन बांदों जेराव रकिबुल हुसैना 10 लाख बांलादेशनि भटजोंनो देरहादों। नाथाय हेमन्त बिश्व शर्मानि सोरखार आरो मदि सोरखारा गुबै थागिबि सुबुंफोरखौ रैखाथि होगोन होननानैबो बुंथियो मन्त्रि बिथाङा। ओजोंहाय मन्त्रि जयन्त मल्ला बर'आ बिथां बुंनायनि फिन्नाय होदों क'क्राझार एबिएमसु आरो नेमसुआ मोननै हारिनि गेजेराव दावराव जाहोनो थाखाय मन्त्रिया खोथाफोरखौ बुंनाय बायदिखौ नुदों होननानै बुंथियो बिथांमोना आरो रकिबुल हुसैना धुबुरीयावसो देरहादों जाय बिटिएडिजों जेबो सोमोन्दो गैया होननानैबो बुंथियो आरो रकिबुल हुसैना 10 लाख बांलादेशी भटजों देरहादोंब्ला बांलादेशीफोरखौ मानो होखाराखै जेराव आसामावबो आरो मिरुआवबो बिजेपिनिनो सोरखार दं होननानैबो बुंथिबावो बिथांमोना। बेफोरबायदि जेंनाखौ लानानैनो मोनफ्रोमबो बोसोराव बिथांमोनहा हिन्दु आरो मुस्लिमनि गेजेराव दावराव खालामनो नाजाबोदों आरो भारतनि सुबुंफोरखौ बांलादेशी बुङै बुङै राजखान्थि खालामबोबाय थादों होननानैबो फिन्नायखौ होयो बिथांमोनहा। क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सोरखारि देहा फाहामसालिखौ फोजोबस्रांनो थांखि लानायनि हेंथायै थाद'नाय गैयालासे सानफ्रोमबो धर्ना होनायाव जिरायदों प्रमिला रानी ब्रह्मआ। बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद जेरै एबिएमसुआबो मदद होनानै धर्नायाव जिरायफादों। रुपनाथ ब्रह्मआ बयजोंबो सिबिजानाय सासे सुबुं जाय गावनि हाखौ दान होनानैनो बे देहा फाहामसालिखौ गायसनहोदोंमोन नाथाय बेखौ फोजोबस्रांनानै रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि डक्टर नार्स आरो बिफानफोरखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांनानै मेडिकेल कलेजखौ सालायहैनाया दुखुनांथाव आरो ब्रिटिशनि रायजो राजाफोरखौ लाजि फोनांनाय जादों होननानै बुंथियो प्रमिला रानी ब्रह्मआ। ओजोंहाय एबिएमसुनिफ्रायबो क'क्राझार जिल्लाखौनो बन्द होनो थाखाय हुमखि। बिटिआरखौ सुइजारलेण्ड बानायनो होननानै प्रमद बर'नि सोरखारा रायजो राजाफोरनो नंखाय रादायल' होबाय थादों। रायजो राजाफ्रा जि गुदि फाहामथाय मोननो नांगौ बेनिफ्रायनो रायजो राजाफोरखौ गोजानाव दोनदों होननानै बुंथियो एबिएमसुनिफ्राय। लोगोसे बुंथिबावोदि क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालनिफ्राय बिफानफोर मेसिनारिफोर डक्टर नार्स बायदि लांनायखौ बन्द खालामाब्ला क'क्राझार जिल्लाखौनो बन्द खालामनो गोनां जागोन होननानैबो बुंथियो। मानोना बे सोरखारि देहा फाहामसालियाव गरिब सुबुंफोर जायना रिक्सा भाराबो गैया बिथांमोनहासो फाहामथायखौ लायो जेराव मेडिकेल कलेजआ 2 किल'मिटार जानथायावसो दं। बे देहा फाहामसालिसिम थांनो थाखाय गरिबफोरनिया गोरलै जानाय नङा होननानैबो बुंथिबावो एबिएमसुनिफ्राय।
दुखुनांथाव जाथाय आसामनि मोनसे ओनसोलाव सानसेयावनो गुबुन गुबुन जाथायाव साब्रै उन्दै गथ'साफ्रा जिउ खोमानो गोनां जादों। दैयाव गबनायनि थाखायनो साब्रै उन्दै गथ'साफ्रा गाव गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों। जाथाय जानायनि मादाव मरियनीनि खानखुवा गामियाव जानो मोन्दों। न'नि साखाथियाव थानाय फुख्रियाव दुगैहैनायनि थाखायनो सानै उन्दै गथ'साफ्रा गावसिनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों। थैनाय गथ'साफोरनि मुङा फारियै मिन्टु गगৈ आरो प्रान्जु बर'आ। फोरमायथिनाय बायदिब्ला बिबैया बिथांमोनखौ फुख्रियाव दुगैहैनायखौ हेंथा होदोंमोन, नाथाय बिबैनि खोथाखौ मानियालासे फुख्रियाव दुगैनो थांदोंमोन उन्दै गथ'साफोरा। उनाव फुख्रिनि साखाथियाव बिथांमोननि गाननाय जोमनाय सेन्देल बायदिखौ नुनायावसो फुख्रियाव गोदोनानै थानायनि सन्देह खालामदों। उनाव नागिरनायाव सानैनिबो गोथै देहाखौ फुख्रिनिफ्राय बोखांनो हादों। बे जाथायनि अनगायैबो मरियनीनिनो नक्सारिनि काकजान बागिसायाव जादों। दैयाव दुगैनानै थैनो गोनां जादों सानै उन्दै गथ'साया। थैनाय सानै गथ'सानि मुङा फारि राजु भुमिज आरो सन्जय मानकि। नरेन्द्र मदि बिथाङा दिनै थामथि खेबनि थाखाय समायखिरा लागोन। दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव बेलासि 7:15 दिनै नरेन्द्र मदि बिथाङा भारतनि गाहाय मन्थ्रिनि समायखिरा लागोन। लोगोसे नरेन्द्र मदि बिथांजों लोगोसे बिजेपि, टिडिपि आरो जेडिइउ राजखान्थि दोलोनि मन्थ्रि बिबान मोननाय दैदेनगिरिफ्राबो दिनै समायखिराखौ लागोन, जेराव 8,000नि गोबां आलासिफोरखौ हांख्रायहरनाय जादों होननानै खौराङाव मोननाय जादों। बांलादेशनि प्राइम मिनिस्टार शेख हासिना बिथाङाबो नुजाथिफैखाबाय। श्रीलंकानि प्रेसिडेन्ट, मालदिभ्सनि प्रेसिडेन्ट, मरिशियासनि प्राइम मिनिस्टार, नेपालनि प्राइम मिनिस्टार आरो गोबां आलासिफोरानो दिनै बाहागो लागोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। थांनाय लकसभा बिसायख'थियाव पस्टेल बेलटजों भट होनायनि मादाव 19,695 भटआनो रिजेक्ट जादों। जायनाखि 85 आरो बेनि बांसिन बैसोनि सुबुंफोरा पस्टेल बेलटनि गेजेरजों भट होयो आरो बिथांमोनखौ भट होनो थाखाय गिबियावनो पलिं अफिसियेलफोरा थांनानै ट्रेनिं होखायो। नाथाय बिथांमोनखौ फोरोंथाय होखानायनि उनावबो एसेग्राब भटआ माबोरै रिजेक्ट जाखो? बेनि अनगायैबो डिउटियाव थानाय पलिं अफिसियेलफोरा पस्टेल बेलटनि गेजेरजों भटखौ होयो, जेरावनाखि बिथांमोनहा रोंगौथि गोनांखा। बिथांमोननि भटआ माबोरै एसेग्राब बुरजा रिजेक्ट जानो मोनखो बेखौ लानानै रायजोआव मोनसे सोंथि सिखांदों। पस्टेल बेलटनि गेजेरजों भट होनाय 19,695 रिजेक्ट जानायफोरनि मादाव दरं उदालगुरि लकसभा बियाबनि सिङाव 1,874 भटआ रिजेक्ट जादों। क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव 2,243 पस्टेल बेलटनि भटआ रिजेक्ट जादों। काजिरङायाव 2,538, धुबुरीयाव 815, बरपेटायाव 2,704 भटआ रिजेक्ट जादों। डिपुआव 396 भटआ रिजेक्ट जादों। करिमगन्जआव 725 भटआ रिजेक्ट जादों। सिलचराव 1,552 भटआ रिजेक्ट जादों। नगावआव 630, सनितपुराव 1,203, लखिमपुराव 1,131, डिब्रुगड़आव 142, जरहाटआव 2,439, गुवाहाटियाव 1,333, बेबायदिनो गासै 19,695 भटआ रिजेक्ट जादों थांनाय लकसभा बिसायख'थियाव। 22 जुननिफ्राय आइ बिमा कामाख्या थानसालियाव अम्बुबासि मेलाखौ खुंनाय जागोन, जायखौ जों आमथिसुवा होननानै बुंनाय जायो। भारतनि दाब दाब जायगानिफ्राय हाजार हाजार लाख लाख सिबियारिफोर आरो फुजारिफोरा बे अम्बुबासि मेलायाव बाहागो लाफैगोन। मोनफ्रोमबो बोसोरावनो बे अम्बुबासि मेला बा फोरबोखौ खुंनाय जायो। बेनि थाखाय खुंफुं आफादा थाग थियारि जाखाबाय। सिकिउरिटिनिफ्राय लानानै गासैबो थाग थियारि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। 22 जुननि फुंनि 8:43:39 क्लजिं सेरेमनिजों लोगोसे कामाख्या थानसालिनि गुबै दरजाखौ बन्द खालामनाय जागोन आरो अम्बुबासि मेला खुंनाय जागोन। बेनि उनाव 22 जुनाव बेखेवफिननाय जागोन। 23 आरो 24 जुनाव थानसालिनि बाहेरायाव सिबियारिफोरा सिबिगोन, आरज गाबगोन। बेनि उनाव 25 जुनाव थानसालिखौ बेखेवफिननो थाखाय थाग थियारि खालामगोन आरो 26 जुनाव फिन थानसालिखौ बेखेवनानै होफिनगोन। खुंफुं आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला मोनानि 7 रिंगानि उनाव थानसालिनि सिङाव रावखौबो हाबनो होनाय जानाय नङा आरो हाबखानानै थानाय सिबियारिफ्रा मोनानि 10 रिंगानि सिगांनो गासैबो ओंखारबोनो नांगोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो एसडि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।